बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिन जानानै दंफैयो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि नैबे बागाजानि गामि आरो बे बागाजानियाव आङो दंफैयो। थांनाय 22 एप्रिलाव जिहेतु जोंनि आसामनिनो सासे मुंदांखा गुबुन लेंगुवेजाव बिथाङा मेथाइ रोजाबदोंमोन, मेथाइ लिरदोंमोन, स्क्रिप्ट सुजुदोंमोन, फाव खालामदोंमोन। बिथाङा जाबाय फैलाव बसुमतारी आरो बिथांनि सारादुआ जोंहा गाबोन खुंफुंजागोन आरो बेखौ खुंफुंनो थाखाय गामि, सालबारि जिल्ला बिसा आरो न'खरनि सुबुंफोरा गोब्राबै नाजाथाबदों आरो मोजाङै जाफुंहोनो थाखाय बिथांमोना नाजादों। बे समाव आङो दंफैयो बागाजानि गामियाव आरो बेनिनो माखासे जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल आरो नैबे सारादुखौ खुंफुंनाय बानजाय आफादजों बे समाव जोङो सावरायगोन। गाबोननि हाबाफारि जिहेतु नोंथांमोना माबायदि थियारि खालामदों? रादाब बुथुमगिरि आरो बे चेनेलनि गासै मावथिफोरनिसिम मोजां हामलायनाय बावहरबाय। फैलाव बसुमतारीनि सारादुनि जे खुंफुं आफाद, बे खुंफुं आफादा जोंहा मोजाङैनो सोलिबाय दङ। गासिबो खामानिया जा थियारि जाखाबाय। मथा-मथि जोङो 3,000निख्रुइबो बांसिन आलासि सोंनायनि जों बेहाय लाहार फाहार खालामदो। गाहाय बागाजानि फैलावनि गामि बागाजानि लावखाथा बिथांमोनाबो गोबां मदद होदों। बायदि बायदि बिथिङाव बिथांमोना दिनै नांथाबना दङ। आरो बिनि अनगायैबो बिसा जोंनि सालबारि जिल्ला जिथु बिसायाबो नांथाबना दङ आरो हारिमु आफादनि गोबां मावथियाबो बेयाव नांथाबनानै दङ। आरो बिनि अनगायैबो बे ओनसोलनि जोंनि हालामनि सिमला कक्लाबारि हुजुवा बे हालामनि गासै गौथुमफोरनि मावथिफोराबो नांथाबना दङ। जेरै सिके बर' दुलाराय फरायसा आफादनि मावथि बिथांमोनाबो नांथाबना दङ। बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बिथांमोना गोबां मदद होदों। बे जथुम्मायाव जों आसा खालामदों जोंनि लिंहरजानाय आलासि बिथांमोना सफैगोन। बिथांमोननि गेजेराव दङ जोंहा प्रमद बर' सार चिफ बिथां दङ, उरखाव गोरा ब्रह्म बिथां केबिनेट मिनिस्टार दङ, जयन्त बिथां दङ, जोंनि MP दङ आरो MCLA मन्टु बर' बिथांमोन दङ। बेनि अनगायैबो जोंनि बिसानि गासै जिल्लानि मावथिफ्रानो बेहाय सफैगोन आरो गुबुन गुबुन आफाद हारिमु आफादफोरनिफ्रायबो सफैगोन। जेरै बेहेरबारि आउटपस्ट गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना फैगोन, गुवाहाटीनिफ्राय बिसा बिथांमोनाबो फैगोन। बिदिनो जों आसा खालामदों जोंनि बर'नि जिमान गेदेर गेदेर आर्टिस्टफोर दङ, सुलेखा बसुमतारी बुं, बिग्राय ब्रह्म बुं आरो गुबुन गुबुन आर्टिस्टफोराबो बेहाय बाहागो लाफैगोन। आरो जों आसा थिदों जोंनि बे हाबाफारिया मोजाङै जाफुंगोन आरो जों गासै आलासिखौनो सोंनो थाखाय जोङो बानजाय आफादा थियारि जानानै दङ। खुलुमनाय थाबाय। गिबियावनो जोङो रुंसारि फैलाव बसुमतारीनि जा गाबोन खुंनो लानाय हाबाफारि राजहुवा श्राद्ध होनना बुंजागोन, रायजोआरि खुंनाय बे सारादु, बेयो गाबोन सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट बिसायानो खुंदों। लोगोसे गामिनि दावगा आफाद आरो जायगानि माखासे बुद्धिजिबि बिथांमोना लोगो नांनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय जादों। जिहेथु बिथाङा अकल बर'नि नङा, माल्टि टेलेन्टेड सासे आर्टिस्टमोन। बिथाङा रोजाबनाय, दामनाय देनाय, मोसानायजों लोगोसे लिरगिरि, लिरनाय, सुर बोनाय बेबायदि माखासे हारिमु बिथिङाव बिथाङा मखब थायोमोन। लोगोसेनो आसामनि जिथु बयबो सिनायो बेहरबारि आउटपस्ट, बिथाङा मोजां मैखोम रल लानानै आसाम नाङैनो मुंदांखा जाबाय। दा बिथाङा सासे जोंनि बर'निल' नङा, गासै आसामनिनो सासे गागि महरगिरि हिसाबै एस्टाब्लिश जानो हादोंमोन। स' बिथांनि बै मावनायनि हाबाफारिखौ लानानै जि बिथांखौ जोङो समाजा बा जोंनि आर्टिस्टआ बा जायगानि मानसिया जिबायदि मोनसे मान बावनांगौ, जों बे मान बावनायनि थाखायनो गाबोननि सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बिथांनि माखासे मावलांनाय खामानिनि सायाव सावरायनायबो जागोन। उदां सावरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बिथांनि न'आवनो मोनसे मुसुखा बेखेवनायबो जागोन। आरो बेजों लोगोसे बिथांनि मुङाव मोनसे मेगाजिनबो बेखेवनाय जागोन। आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय माखासे
महरगिरि जोंनिनो बर'निबो आरो दस्राबो आसामनि माखासे महरगिरिनि गेजेराव मोगा-मोगि रायज्लायनाय जागोन आरो दा बेबायदिनो गाबोननि हाबाफारिया फुंनि 8 बाजिनिफ्राय जागायनानै मोनासिम बे हाबाफारिया सोलिगोन आरो आलासिफोरखौ नोंथांमोना माबायदि रिसिपसन खालामनो थाखाय अलरेडि आलासि लिंनाय जाजोब्बाय जोंहा जि गभर्नमेन्टनि फालनिफ्रायबो जों माखासे MCLA EM आरो चिफ बिथांमोनखौबो लिंनाय जादों आरो जोंनि जायगानि माखासे बुद्धिजिबि आरो जोंनि बर'नि आरो आसामनि माखासे गोजाम आरो गोदान महरगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों गाबोन फैगोन आरो आं दिनैनि बे समाव खाथि खालानि आरो गोजाननिब्लाबो जाय जेसेबां हायो लैहोर फैनानै गासै महरगिरिफोरानो फैनो हागोन रायजो राजाफोरा फैनो हागोन फैनानै बे गाबोननि सारादुआव बाहागो लानो हागोन होननानै आरो बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायनाय जायो बे समाव जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो लाबाय बे समाव जोंजों दङ सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि बिथांनिफ्राय मिथिनो लागोन जिहेथु जोंनि गेजेराव सासे मुंदांखा फावखुंगुर लिरगिरि बिथाङा रुंसारि जालांबाय बिथांनि गाबोन सारादु खुंफुंनो लादों माबायदि साखाफारा खालामदों नोंथांमोना दा आङो गिबियावनो रादाब बुथुमगिरिनिसिम साबायखर बावग्रोबाय गाबोननि जानो गोनां रुंसारि फैलाव बसुमतारिनि सारादुनि थाखाय जों खुंफुं आफादा साखाफारा जाखाबाय जों एसे आगोलावसो मेनेजमेन्ट गुबुन साब कमिटिखौ लानानै बेसेबां दावगाखो बिनि सोमोन्दै सावरायखांबाय बे समाव जोंजों लोगोसे दंबावो नैबे सारादु खुंफुं आफादनिनो नेहाथारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिगोन जिहेथु बिथांमोना फैलाव बसुमतारिनि जि सारादु बेनि थाखाय माबायदि थियारि जाखो जों बिथांनिफ्राय मिथिना लागोन माबायदि थियारि जाखो सार खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम नैबे रुंसारि फैलाव बसुमतारिनि सारादु खुंफुं आफादनि नेहाथारि जानानै नोंथांमोननिसिम गिबियाव साबायखर बावहरनाय जाबाय दा गाबोन जानो गोनां जिखिनि रुंसारि फैलाव बसुमतारिनि सारादु बेहाय जों गोबां थागथियारि जाबाय दा बे गिबियावनो आङो बेखौ बुंनो नागिरदों रुंसारि फैलाव बसुमतारिया जोंनि बे ओनसोलनि सासे मेथाइ रोजाबगिरि दिथागिरि आरो स्क्रिप्ट राइटार दा बिथाङा जोंनि जायगानिफ्राय बा जोंनि ओनसोलनिफ्राय बिथाङा थांनाय बैसागो दाननि 8 खालार थामहिनबा एप्रिल दाननि 22 खालार बिथाङा 9:43 मोनानि बे समाव बिथाङा रुंसारि जालांदों दा बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि ओनसोला गोबां खहा जादों दा बेखौ नोजोर बोनानै जों बिथांनि जाहाथे जिउ सोलेरा सोरगोआव मोजाङै आलो गोजोनै जायगा लानो मोनथों बेखौ जोङो आसा थिनानै जोंनि ओनसोलनि मेलेमजिबिजों लोगोसे नैबे बिथांनि जोनोम जायगा बागाजानि बिथांनि रायजो राजाजों सावरायनायनि गेजेरजों बिथांनि जिखिनि सारादु बेखौ जोङो राजहुवा भाबै जोङो खालामनाया मोजां जागोन नामा बेखौ रायलायलायनायनि गेजेरजों थांखि लानायनि गेजेरजों बिथांनि जिखिनि सारादु बेखौ जोङो राजहुवा भाबै गाबोन जोङो 25 मे बे खालारखालि जोङो बिथांनि सारादुखौ खुंफुंनो थि खालामनाय जादों दा बे सारादुआव जोङो माखासे आलासिफोरखौ जोङो लेंनाय जादों दा जोंनि आलासि होनना बुङोबा जोङो जोंनि दा बिटिआर सरकारनि चिफनिफ्राय लानानै जोंनि MP MLA EM गासैखौबो जों बे हाबाफारियाव फैगोनखौ जोङो मिजिंथिदों लोगोसेनो गुबुन जेरै बिसानि सोद्रोमा बिबानगिरि डिस्ट्रिक्ट कमिटि सेन्ट्रेल कमिटि बिथांमोनखौबो जों लिंहरनाय जादों लोगोसेनो बिथां रुंसारि फैलाव बसुमतारिया जिखिनि गुबुन फिल्मफोराव बाहागो लाबाय बै फिल्म इन्डास्ट्रिफोरनि माखासे बिगोमाफोर बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैगोन बेखौ जोङो खोनानो मोन्दों दा खमैब्लाबो जोङो बेहाय गाबोननि जिखिनि सारादु बेहाय खमबाबो जोङो खमथारानो जोङो 3,000नि बांसिन सुबुंखौ रिसेपसन खालामगोन बेखौ जोङो मिजिंथिदों दा बे हाबाफारि बायदियै गाबोन जोङो फुंनि 8 बाजियाव जोङो बिथांनि रुंसारि फैलाव बसुमतारि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय बेखौ जागायगोन बिनि उनाव जोङो 10 रिंगायाव बिथां फैलाव बसुमतारिनि जिखिनि सावगारि बेहाय बिबार बावनाय बे हाबाखौ लानाय जादों बिनि उनाव 10:30 जोङो मोनसे फैलाव बसुमतारिनि जिखिनि मावलांनाय बिहोमा बिनि सायाव उदां सावरायनाय मोनसे जों हाबाफारि लानाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जों बे सारादुजों लोब्बा लाखिनानै जों मोनसे बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै गांसे बिसम्बि रुंसारि फैलाव बसुमतारिनि आगान मुङै जों मोनसे सेबखांना लानाय जादों आरो बे बिसम्बिखौ जोङो बेखेवगिरि महरै जोंनिनो कक्लाबारि बियाबनि MCLA बिथां मन्टु बर' बिथांखौ जोङो खावलायनाय जादों थिग बिदिनो बिनि उनाव जों बेखौ बेखेवखांनायनि उनाव बिथां रुंसारि फैलाव बसुमतारिया जाहाथे जोंनि मा बिहोमा होलांखो बिनि सोमोन्दै जोंनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेहाय जोङो उदां सावरायनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो गाबोननि जानो गोनां रुंसारि फैलाव बसुमतारि सारादु बेखौ थागथियारि जागासिनो दङ दासिमहालागै जोङो
कमप्लिट जाफुंसारगोनखौ मिजिंथिनो हाहरो। दा बेखिनिखौ बुंनानै आङो नेहाथारि हिसाबै जोङो सुंद' फोरमायनाय बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दे जिहेथु गाबोन बर'नि गेजेराव सासे मुंदांखा बा जोंनि आसामनि गेजेराव सासे मुंदांखा जालांनाय बिथां रुंसारि फैलाव बसुमतारी सारादुआ खुंफुंजागोन, नोंथांमोना माबायदि खुंफुंनो साखाफारा दिनैनि दिनाव? जोंनि बयनिबो आंगोनि जोंनि बर' सावथुन मुलुग एबा जोंनि आसामनि सासे मुंदांखा महरगिरि फैलाव बसुमतारी दाख्लै बैसाग दाननि 8 खालारमोन नामा, 8 खालार एबा एप्रिलनि 22 खालाराव जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै रुंसारि जालांबाय। दा बिथांनि रुंसारि जानाया जोंनि बर' हारिमुआव सुख'हायै मोनसे खहा। दा जियानो जायाथों, दा बिथाङा दे जोंनि बर'फोरनि हारिमुआव गेदेरथार बिहोमा होलांबाय। दा बिथांनि बिहोमाया अराय गोथां जानानै थाबाय थागोन आरो जों बयनिबो थाखाय थुलुंगा जानानै थागोन। दा बेखायनो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जेसेबां जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर दं, बुद्धिजिबि गोरों गोराफोर दं, जेसेबां महरगिरिफोर दं, जों बयबो खौसे जानानै बिथांनि सारादुखौ राजहुवा लानाय जादों। दा बे हाबाफारिया गाबोन जागोन। जोङो फोरमायनानै गोजोननाय मोनगोन जे दा बिथांनि बे हाबाफारिखौ जे जों राजहुवा लाबाय, बे हाबाफारिनि जोंनि गासैबो साखाफाराया दिनैनि दिनावहाय माने जाफ्रामजोब्बाय। दा बेखायनो जोंहा गाबोन नैबे सारादुखौ जों जेरैखि जाया जाफुंसार खालामनांगौनि थाखाय खामानि मावनो बे बिथांमोननि गामिनि भागाजानि गामि आरो जोंनि ओनसोलनि माखासे जोंनि दैदेनगिरि बुद्धिजिबि बिथांमोना थियारि जादों। आं बेखौनो खावलायगोन, गिबियावनो जोंनि साफ्रोमबो महरगिरि बिथांमोना जाहाथे बे सारादुआव बाहागो लाफैयो आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंफोरा जाहाथे बे सारादुआव बाहागो लाफैयो आरो सारादु खुंफुं आफादनिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि दा बिथांमोनखौबो लेंहरदों। दा बिथांमोनाबो बाहागो लाफैगोनखौ मिथिनानै जों खोब गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारियावनो जोङो मोनसे हाबाफारि लादेरफावदों। दा बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै सावरायनो थाखाय बे रुंसारि फैलाव बसुमतारीनि आगान उदां सावरायनाय बेबायदि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि महरगिरि लोगोफोर अर्थात बिथांनि सोमोन्दै जायफोरा मोजाङै मिथिनानै मोनो, थ' बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि सोमोन्दै फोरमायगोन बा फोरमायनायनि खाबुखौ मोनगोन। दा जियानो जाथों, दा बिथाङा जाहाथे जोंनि गेजेराव अराय जुगामि जानानै थायो, दा बे खोथाखौनो सिन्था खालामनानै जों बेफोर हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। जायखिजाया जों बेखौल' गसाइनि खाथियाव आर'ज गाबहरगोन जाहाथे जोंनो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव बोथोरा जोंखौ सापर्ट खालामो। बे समाव जोंनि गेजेराव नैबे खुंफुं आफादा माबायदि गाबोननि हाबाफारिखौ खुंफुंनो बिथांमोना थियारि जाखो आरो नैबे हाबाफारिया माबायदि साक्सेस जानो थांबाय दं बेखौ जों गेजेराव फोरमायबाय। आरो बे हाबाफारियावनो सोर सोर बिथांमोना बाहागो लाफैगोन बिथांमोना जोंनि गेजेरजों नोंथांमोननि सायाव फोरमायबाय। आरो बे समाव गाबोननि जे हाबाफारि अदेबानि फैलाव बसुमतारीनि जे सारादु बियो गाजा गोमजायै खुंफुंजानो थांगासिनो दं।